दिनैनि साना जोंनि बर' माहारिनि बाथौनि गोथार सान सेकेन्ड मंगलबार मागोनि दा बे सानखौ जों बाथौनि गोथार सान हिसाबै गनायनाय जायो। दा बेवहाय आङो दिनै गिबि हाबाफारि हिसाबै हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव 8थि गोथार बाथौ सान फालिदों। बिथांमोननि हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों, माने कालारफुल जादों। आरो हिसाबै दिनै आङो गिबि बिथांमोननि बे थानसालियाव आलारि बाथि बावजेननाय हाबाफारियाव नुजाफैनाय जादों। आरो बेवहायनो आङो गासै बिश्व दरबाराव थानाय बर' माहारिनि सान्थिनि थाखाय, खौसेथिनि थाखाय, गोग्गो देहानि थाखाय आरो जि अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि जिथु सिमां, जोंनि बर' माहारिखौ बिश्वनि दरबाराव बर' हिसाबै सिनायथि मोनहोनायनि जिथु सिमां बाथौ गौथुमनि, बाथौ महासभानि, बेयो जेन मोगथाङाव जाफुंसारथों, बेखौनो आङो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावनाय थाबाय। आरो हिरिम्बा हालामारिनि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जिथु सिमां, बिथांमोननि माने गोथार थानसालि गायसननाय, बिथांमोननि कमिउनिटि हल गायसननायनिफ्राय आदिगुरि जि माने अनुस्थानफोर गायसननो सानदों, समजों सम गोरोबनानै जोंनि बिटिआर सरकारजों माने हेफाजाब होनो हायो, आंबो MCL हिसाबै बिथांमोनखौ जे मदद होनो हायो, बेनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावहरनाय थाबाय। गोलाव बिबुंथि लाखिला, आं बेखिनिखौनो बुंबाय। आं बेनि सायाव बेखौनो बुंनो लुबैयो, जोङो सरकारि भाबै आनुষ্ঠাनिक भाबै जोंनो पारमिसनखौ होनाय जायाखै। थेवब्लाबो जोङो जिहेतु SOPआ जोंहा 9 बाजियालागै अपेन दङ, जों 9 बाजियाव हाबाफारिखौ फोजोबगोन। बिनिफ्राय जों 10 बाजि जानाय लोगो लोगोनो न' थांगोन। जोंनि हाबाफारिया जोंहा 9 बाजियाव थुंगेगोन आरोखि। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफाद थाइगिरखारि नैबे 8थि गोथार बाथौ सान फालिनाय बुब्लियाव आं जोंनि बुहुमाव थानाय गासैबो बर' माहारिनिसिम गोजोन आरो खौसेथिनि आरो बाथौ सानखौ लाखिनानै जा फोरबो फालिनाय, बेनिफ्राय जों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय बयनिसिमबो गोजोन सान्थिनि थाखाय हामलायनाय बावहरबाय। जों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा बोसोरफ्रोमबो नैबे थाइगिरखारि बाथौ फोथाराव जोंहा 8थि खेब जाबाय देग्लाय फालिनाया। जों गुबुन दिनफोराव 8 सानालागै 9 सानालागै फालिबोदोंमोन बायदिसिना हाबाफारि लानानै। नाथाय जों बोसोरनै जाहैबाय कभिड प्रट'कलनि थाखाय, कभिड SOP आयेननि थाखाय जों देग्लाय सानसेनि हाबाफारि लादों। बेवहायबो जों माखासे मेहेरगोनां हाबाफारिफोरखौ जों लाफानाय जादों। एसे आवगायाव जोंहा BTCनि MCLA पबित्र कुमार बर' बिथाङा फैना थांबाय। बिथाङाबो जोंनो माखासे बाथौ खान्थिनि सायाव गोथौयै बिथाङा बिबुंथि लाखिलांबाय। जोंहा बिनि उनाव आरो दा मोनाबिलियाव माखासे हाबाफारिफोर, जों सावरायमेल बा बायदिसिना बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जों लानाय जादों। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा जा साननिफ्रायनो बे ओनसोलाव बाथौ फालिबोदों, बाथौनि सायाव सावरायमेल बायदिसिना लाबोदों। जोङो बाथौ धोरोमनि खान्थिफोरखौनो फोसावबोनो नाजादों। दा नंखायनो दिनैनि बुब्लियाव जोङो आर'नाइ नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों, नोंथांमोननि खौरां लाइनि गेजेरजों बुहुमाव थानाय गासै बर'फोरानो जाहाथे सुखु सान्थि थानो मोनो, बेखौनो जों गोथार बाथौ साननि बुब्लियाव गोजोनग्लाय आरो आर'ज गावनाय थाहैबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।